खुलुमबाय RKB प्रोडक्शन जानानै गिबियावनो आं अननाय सिबिनायखौ नोंथांमोनसिम जासिहरबाय आरो गोदान बोसोरखौ लोब्बा लाखिनानै फिन नोंथांमोनखौ बरायफिनबाय हैप्पी न्यू ईयर 2021 एक्चुअली दिनैनि भिडिअ'आनो जाहैगोन जोंना चेनेला 1K सब्सक्राइबार जानो हाबाय आरो बेनि थाखायनो नोंथांमोननिसिम जों मोनसे स्पेशल थैंक्स भिडिअ नोंथांमोनसिम लानानै फैदों आरो बे जाबाय नोंथांमोननि अनसायनाय एबा नोंथांमोननि सापर्टजों आरो बेजों लोगोसे जों दिनै मोनसे जोंनि गावबा गावनि इंट्रोडक्शन एबा सिनायथिखौ नोंथांमोननो फारि फारि होलांनो नागिरदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो वेलकम टू हैप्पी न्यू ईयर 2021 Actually, in today's video, we will discussion about our channel has completed 1K subscriber. So today we are very happy, and who is for it? It is for you are all people keeping support and loving us. And also today we will give our introduce and also today we will hope that you will be see our video. Watch the video. जोंनि प्रोडक्शनाव खामानि मावो बिथांमोननि मुंखौ दा आङो बिथांमोननि डिटेल्सखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनानै होनो नागिरदों नोंथांमोना फारि फारि भिडिअखौ नायलांब्लानो नोंथांमोना बुजिनो मोनो नैबेनो जोंना बिथाङा मा होनो जोंनि RKB प्रोडक्शनाव बिथाङा मेन हिरो बिथांखौ दा गावनि सिनायथिखौ रायजो राजा बिथांमोननिसिम होनो थाखाय आङो बुंबाय बिथाङा दा सिनायथिखौ होगोन गावनि खुलुमबाय आंनि मुङा कनजि बर' आंनि गामिनि मुङा बादालदाना डिस्ट्रिक्ट बाक्सा बिटिआर ओमफ्राय नै जोंनिया दा राजा फिसानिसिम फैबाय न बिथाङा जोंनि RKB प्रोडक्शनाव कमेडिबो प्लास बेजों लोगोसे बिथाङा मा होनो दुखुनि पार्टबो बानायो आरोना बिथाङा दा गावनि मुंखौ रायजो राजा बिथांमोननिसिम फोरमायनानै होनो थाखाय आं खावलायबाय दे खुलुमबाय आंनि मुङा सुमिन बर' गामि मादालदाना ओमफ्राय नै फंबायाबो मा होनो जोंनि RKB प्रोडक्शनाव थारमाने कमेडि प्लास आरो मा होनो दुखुनि पार्ट लानानै रल बानायो बिथाङा दा रायजो राजानिसिम गावनि सिनायथिखौ होनो थाखाय आं बुंबाय खुलुमबाय आंनि मुङा रातुल बर' गामि मादालदाना डिस्ट्रिक्ट बाक्सा बिटिआर नै फंबायसिम फैबाय माने फंबाया बिथाङा दा माने जोंनि प्रोडक्शनाव एबा जा भिडिअ बानायो भिडिअआव बिथाङा एक्चुअली बांसिनानो थाया थेवब्लाबो बिथाङा जों स्पेशल थारमाने स्पेशल थेंक्स होननानै बुंगोन बिथांनिसिम होनबा बिथाङा जोबोर जों जेब्ला भिडिअ बानायो अब्ला बिथाङा जोबोद थारमाने खामानिफोरखौ बिथाङा मावनानै होयो बिथांसिम रोजा रोजा साबायखर आरो बिथांखौ दा रायजो राजानिसिम गावनि सिनायथि होनो थाखाय आं बुंबाय खुलुमबाय आंनि मुङा रासुल बर' ओमफ्राय नै जोंना फैबाय एबार मेन बिथाङा थारमाने मा होनो जोंनि प्रोडक्शनाव एक्चुअली बिथाङा मा होनो बांसिनानो गावनि थारमाने माहाजोन एटिटिउड थारमाने माहाजोन टाइपनि आरो बोराय रल पार्टखौ बिराद लानानै मोजां मोनो बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर आरो बिथाङा दा रायजो राजानिसिम गावनि सिनायथिखौ होनो थाखाय आं खावलायबाय खुलुमबाय आंनि मुङा अलंबार बर' गामि मादालदाना बाक्सा जिल्ला बिटिआर नै फंबायसिम फैबाय फंबायाबो जोंनि प्रोडक्शनाव एक्चुअली बिथाङा मा होनो बांसिन रल बिथाङा फिसाला लायो आरो पजिटिभ रलाव बारा लानो नागिरा थारमाने नेगेटिभ रलै बिथाङा पार्ट खालामनानै मोजां मोनो थ' बिथांखौ दा रायजो राजानिसिम गावनि सिनायथिखौ होनो थाखाय आङो खावलायबाय खुलुमबाय आंनि मुङा राजकुमार बर' गामि मादालदाना बाक्सा बिटिआर नै बिनानाव फैबाय बिनानावाबो थारमाने मा होनो जोंनि बे प्रोडक्शनाव बांसिन एक्चुअली बिनानावा मा होनना बुङो मोसानाय एबा साइड डान्सआव थायो आरो नै दा जोंना आं सुथेहां पार्ट 2 फैगासिनो बेवहाय थारमाने बिथाङा बिसि रल लायो बिथांनि भिडिअ फैगासिनो दा बिथांखौ आङो रायजो राजानिसिम गावनि सिनायथिखौ होनो थाखाय बुंबाय खुलुमबाय आंनि मुङा दैमु बर' गामि मादालदाना बाक्सा बिटिआर ओमफ्राय नै बिनानावनिसिम फैबाय बिनानावाबो मोसानाय साइड डान्सआव थायो बिथाङा बिथांखौ रायजो राजाफोरनिसिम गावनि सिनायथिखौ होनो थाखाय आङो बुंथिबाय
खुलुमबाय आंनि मुङा अनजालि बर' गामि पद्मपार बाक्सा बिटिआर नै बिनानावसिमबो फैबाय बिनानावा मा होनो बांसिनानो एक्चुअली साइड डान्सआव थायो आरो बेजों लोगोसे थारमाने जोंनि जिहेतु सिलिंखारनि लामायाव पार्ट 1 बेयाव बिथाङा गावनि थारमाने बिमा रल लानानै बिथाङा मा होनदों पार्ट खालामदोंमोन दा बिथांखौ आङो रायजो राजाफोरनिसिम गावनि सिनायथिखौ होनो थाखाय आं खावलायबाय खुलुमबाय आंनि मुङा सुजु बर' गामि बलगाटा डिस्ट्रिक्ट बाक्सा बिटिआर नै बिनानावसिम फैबाय बिनानावाबो एक्चुअली मा होनना बुङो बिनानावाबो बांसिनानो साइड डान्सआव थायो दा बिथाङा गावनि मुंखौ रायजो राजा बिथांमोननिसिम फोरमायना होनो थाखाय आं खावलायबाय खुलुमबाय आंनि मुङा हायना बर' गामि पद्मपार जिल्ला बिथांमोननिसिम जोबोर गोजोननाय थाबाय बिथां साथामा थारमाने नैबे बिथां साथामा बिनानाव हायना आरो बिनानाव सुजु आरो बिनानाव अनजालि बिथांमोना थारमाने तामुलपुर साइडनि जोंनि खाथिनि नङा बिथांमोना जोबोर खस्थ' खालामनानै जोंजों RKB प्रडाक्शनाव फैनानै बिथांमोना जोंखौ जोबोर हेफाजाब खालामफायो बिथांमोननिसिम जोबोर रोजा साबायखर थाहैबाय आरो नैबे बिनानाव गासैखौबो नोंथांमोननो फिन खेबसे खोन्थिफिनबावबाय आङो ओमफ्राय बिथांमोना मोनसे गामिनिनो जोंनि मादार टाना बाक्सा बिटिआर आरो एरियाया जाहैबाय जोंना बागानपारानि बेन्दोङाव थानाय बिथाङानो जोंना डाइरेक्टर प्रडिउसार गासैबो बिथाङानो स्क्रिप्ट डाइरेक्टर बिथाङानो नोंथांनि सिनायथिखौ खुलुमबाय गासै नायगिरि बिथांमोननिसिम आंनि मुङा राहुल कुमार बर' गामिया मादालटाना बाक्सा बिटिआर बे बागानपारानि बेन्दोङावनो जोंना सिनायथिया जोबलांजोब्बायानो दा जोंजों बेवहाय फंबाया जेब्ला भिडिअ बानायमोन अब्ला फंबाया जोंजों गैयामोन दा फंबाया जोंजों फैबाय बिथाङाबो जोंनि RKB प्रडाक्शनाव ओरैबायदि जोबोर माने खस्थ' नांथानानै होयो आरो बिथाङाबो जोंजों कमेडि प्लास लोगोसे दुखुनि रलफोर लानानै जोबोर मोजां मोनो बिथांनिसिम जों दा बिथांखौ गावनि मुंखौ रायजो राजा बिथांमोननिसिम फोरमायनो थाखाय गुरै खावलायबाय खुलुमबाय आंनि मुङा बर' गामि मादालटाना बेखिनि सिनायथि होखांनायनि उनाव जोंहा आरो सानैसो दंबावो बिथांमोना दा जोंजों बेवहाय गैथ'वा बिथांमोना जाहैबाय आंनिनो निजा आब' गावनिनो आब' सानै बिथांमोना जाहैबाय रुबि बर' आरो सपना नाथ बर' आरो बिनानाव सानै दंबावो बिथांमोना जाहैबाय गामि मादार सेनं थावखुसि बिथांमोननि मुङानो जाहैबाय जोंनि ब्रह्म आरो सासेनि मुङा जाहैबाय दिपान बर' आरो जोंनि गामिनो मादालटाना बे गामिनो दङ सासे सनजित दास बर' फंबाय आरो सासे दंबावो आंनिनो भागि जायो बिथांनि मुङानो जाहैबाय भुमिका दैमारि जोंनि सिनायथिया बेखिनियानो बिथांमोना जोंजों दा बेवहाय गैया थेवब्लाबो बिथांमोननि मुंखौ जोङो दिन्थिनानै होबाय रायजो राजा नोंथांमोननिसिम आरो बेनि उनाव जोङो नोंथांमोननिसिम बेखौनो खावलायोदि नोंथांमोननि अनसायनायजों जों दिनै 1K साबस्क्राइबार कमप्लिट खालामनो हाबाय आरो जों आसा खालामो नोंथांमोना जुदि अनसायलांबाय थायोब्ला नोंथांमोननि हेफाजाबजों जोङो 1Kनिफ्राय 2K 3K 4K बेफोरबायदिनो जोङो गोजौ फारसे दावगालांनो हागोन नोंथांमोननि थुलुंगाजों जोङो मोजां भिडिअ लाबोनो हागोन नोंथांमोना जोंखौ अनसायोब्ला नोंथांमोना जोंखौ नायफिनोब्ला जोङो बेनिफ्राय मोजांनिफ्राय मोजांसिन भिडिअ लाबोनो नाजागोन स' नोंथांमोनसिम बेखौनो खावलायो नोंथांमोना जुदि जोंनि चेनेलाव गोदानब्ला जोंनि भिडिअखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम आरो कमेन्ट खालाम शेयार खालाम दाबाव आरो नोंथांमोना आग्रा दिखांनाय बेल बटनखौ थुनो दाबाव मानो होनोब्ला बेल बटनखौ नोंथांमोना मानो थुनांगौ होनोब्ला जेब्ला जों भिडिअखौ हगारो अब्ला बे भिडिअ नोंथांनिसिम गिबियावनो नटिफिकेसन मोनहैयो बेनि थाखाय नोंथांमोनखौ जों खावलायबाय आरो थेंक इउ भेरि so much thank you all today if you are new people in our channel then we will hope that our channel will be subscribe like comment share and press the bell icon so
So thank you, love you guys. Happy New Year. Happy New Year. जोंनि खायसेनि बावनायखौ गासैबो Happy New Year नि दिनै जों जोबोद खुसि मानो होनोबा बिथांमोना जोंखौ जोबोद सापर्ट होदों जोंना दिनै 100 साबस्क्राइबार जाबाय बिथांमोना जोंनि भिडिअखौ नायलांबाय थागोन होननानै आसा खालामनाय थाबाय आरो नोंथांमोननो मोनसे फोरमायनो सानदों जोङो साननैनि उनावनो नोंथांमोननिसिम जोंनिया हांस्टे हां पार्ट 2 आ फैसिगोन आरो बेजों लोगोसे मोनसे फैबावगोन बे धुपनि मोदोमनाया गोथार बे मोननै भिडिअआ एखेलेगेनो नोंथांमोननाव जोङो लाबोनो सानगोन नोंथांमोना नायगोन होननानै आं आसा फारिबाय नोंथांमोना दा हांस्टे हां पार्ट 2 नि थारमाने भिडिअखौ एसे जास्ट जोङो दसे खनदसे बेखौ नोंथांमोननो फोरमायनानै देखायनानै होयो नोंथांमोना नोंखौ साला dari sini kamu mojangsai Hei, mandai mari! Nang bakal sebang, tidak seperti kau